खुलुमबाय लोगोफोर, बर'लेण्ड इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। आङो दिनैनि बाइबेलफोरखौ लाबोदों जाहैबाय बोसोन बिजाबनि 1:22 लानानै 28 सारिसिम। नोंथांमोना नुखाबाय, फरायखाबायब्ला अन्नानै निमाहा खालाम आरो नोंथांमोनखौ आरोबाव खनसे खोनासंबावनो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो जायफोरा नुवाखै बिथांमोना फरायदो आरो इसोरनि गोथां रावजों थाबायनो आगान सुरदो। आङो जिसुनि मुङै बाइबेलफोरखौ फरायनि। बोसोन बिजाब 1:22 लानानै 28 सारिसिम आङो फरायनि जिसुनि मुङै। जेब्ला गिथाव बारहुंखा बादि सैनांनाय फैयो आरो दुखु आरो दाहाया थायो, अब्ला नोंसोरो आंखौ हास्थायगोन, नाथाय आं जेननाय नङा। जेरावबो नोंसोरो आंखौ नागिरगोन, नाथाय नोंसोरो आंखौ मोननाय नङा। आमेन। जेब्ला सुबुङा गावनि जिउ, देहा आरो सोलेरा मोजाङै थानाय समाव जों जिसुखौ बावगारनानै गावनि मोदोमनि नांगौफोरखौ हास्थायो आरो जेब्ला जों मोनसे खैफोदाव गोग्लैयो अब्लासो जों इसोरखौ नागिरो। अब्ला नोंनि बे दान्दिसेनि इसोरखौ नागिरनायाव इसोरा सेंनाय नङा, मानोना जोंनि इसोरा नोंखौ टटेलि चेन्ज जानायखौ नागिरो। मानोना जोङो अरायसम जिसुजों लोगोसे नांथाबनानै थानांगौ, अब्लासो नोंनियाव जेबो गिथावना आनजादफोरा जोंनियाव फैनाय नङा। मानोना जिसुआ जों सुबुं माहारिखौ अनो। आरो जायफ्रा खृष्टानब्लाबो खायसे सुबुङा संसारनि लामाजों थाबायदों, बिसोरनिखौबो इसोरा खोनासंनाय नङा। आङो बेखौनो बुंनानै बेयावनो दोनथ'नाय जाबाय। आरोबाव नोंथांमोना सेकेन्ड टाइम बाइबेलफोरखौ आङो नोंथांमोननो गोख्रैनो लाबोगोन। नोंथांमोना नेनानै थादो।